खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। हिमन्त बिश्व शर्माया राहुल गान्धीनि हेंथायै मानहानि केस होगोन। मंगलदैयाव ओंखारनो हागौ गोथां थाव। गसाइगावआव गिख्रंथाव जाब्रबथायजों सासे सुबुंनि जिउ खहा। काछाराव सासे बांलादेशी हमदों। गसाइगावनि साबकाथा समबाय समितिनि बिसायख'थिया जालांबाय। साननैनि हाबाफारिजों आसाम आरो अरुणाचल प्रदेशआव मिरुनि नखर मन्त्रि अमित शाह। दिल्लीनिफ्राय लन्दनाव थांनाय एयार इन्डियानि सानै केबिन क्रिउआ सासे पेसेन्जारजों बुजादों। इउपिपिएल दोलोनि मावथिफोरा जेएसपि दोलोआव जयनिं जादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बे खेबाव कंग्रेस दैदेनगिरि राहुल गान्धीनि हेंथायै मानहानि केस होनो हुमखि होदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। गिबि मन्त्रि डक्टर शर्माया रबिबारखालि मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै राहुल गान्धीनि हेंथायै मानहानि केस होगोन होननानै बुंदों। डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आदानि ग्रुपजों लोगोसे सोमोन्दो दं होननानै राहुल गान्धीया टुइटाराव टुइट खालामनायनि हेंथायै मानहानि केस होगोन। गिबि मन्थ्रिया खौरांगिरि मेलाव फोरमायथिनाय बायदिब्ला राहुल गान्धीया टुइट खालामनाया मानहानि जानाय। बेनिखायनो गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया फैगौ 14 एप्रिल खालि गुवाहाटीआव फैनायनि उनावनो राहुल गान्धीनि हेंथायै मानहानि केस होगोन। मख'नो गोनांदि राहुल गान्धीया आदानिखौ लानानै मिरु सोरखारखौ गाग्लोबबोगासिनो दङ। बेनिखायनो थांनाय सनिबार खालिबो आदानिखौ लोब्बा लानानै बिसोर सैथोखौ लाखुमाबोदों, सानफ्रोमबो खैफोदनि लामायाव दैदेनलांगासिनो। सोंथिया रोखोमसेयानो आदानि ग्रुपआव 20,000 कौटि गोसोम राङा सोरनि होननानै राहुल गान्धीया टुइट खालामनायजों लोगोसे सानैसो दैदेनगिरिनि मुंखौ सावगारियाव शेयार खालामदोंमोन, जेराव हिमन्तनि मुङाबो रोखायै लिरनाय दङ। डक्टर हिमन्त बिश्व शर्माया राहुल गान्धीनो टुइटाराव बेनि फिननायबो होदों आरो मैया खौरांगिरि मेलनि गेजेरजों मानहानि केस होगोन होननानै राहुल गान्धीखौ हुमखि होदों। मंगलदैयाव ओंखारनो हागौ गोथां थाव। मंगलदैयाव गोथां थाव नागिरनानै थाव कम्पानिया नायबिजिरदों। मिथिनो हानाय बायदिब्ला थाव कम्पानिनि 100निबो बांसिन सुबुंफोरा मंगलदैनि उदला, आहाका, मुरफुलि, चौधुरीपारा, बालिपाटा बायदि ओनसोलाव गोथां थाव नागिरनानै नायबिजिरदों। थाव कम्पानिनि सोद्रोमाफोरा थांनाय सप्तासेनि सिगांनिफ्रायनो गुबुन गुबुन ओनसोलाव गोथां थाव नागिरगासिनो दङ। थाव कम्पानिया बेबायदि गोथां थाव नागिरनायखौ बरायदों ओनसोलनि रायजो राजाफ्रा। बबेखानि फैबाय थानाय समफोराव ओनसोलाव गोथां थाव नागिरनायाव जाफुंसारगोन आरो गोथां थाव मोनमारोब्ला जिल्लाया गासैबो बिथिङावनो जौगाखांगोन होननानै रायजो राजाफ्रा मिजिंथिदों। मख'नो गोनांदि थाव कम्पानिनि हानजाया बरपेटानिफ्राय जागायनानै मंगलदैसिम गोथां थाव नागिरनाय हाबाफारिखौ लागासिनो दं होननानै गोथां थाव नागिरनाय हानजाया फोरमायथिदों। गसाइगावनि कथालगुरियाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। सिनायमोनि गारिनि सौख्लायनायाव सासे सुबुंनि जिउ गोमादों। मिथिनो हानाय बायदिब्ला गसाइगावनि कथालगुरियाव गंसे सिनायमोनि गारिया साइकेलजों फैनाय सासे सुबुंखौ होख्रेमनानै गालांदों। बे जाथायाव साइकेलजों फैनाय श्यामल सरेन मुंनि सुबुङा जाथायसालियावनो जिउ गोमायो। क'क्राझार जिल्लानि ग्राहामपुर पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय कथालगुरियाव जादों बे गिख्रंथाव लामा जाब्रबथाया। बबेखानि श्यामल सरेना धुबुरी कसिगाव PWD लामाजों साइकेल सालायलांबाय थानाय समावनो सिनायमोनि गारिया फैनानै होख्रेमनानै गालाङो। श्यामल सरेना कथालगुरिनिफ्राय सेवापुराव थानाय गावनि न' फारसे थांबाय थानाय समावनो बे जाब्रबथाया जादों। बे जाथायनि बागै खौरां मोननाय उनावनो पुलिस बिफाना जाथायसालियाव थांनानै श्यामल सरेननि गोथै सहखौ बोखांहैयो। काछार जिल्लायाव सासे बांलादेशनि नोगोरारि हमजादों। काछार जिल्लानि गुमरा ओनसोलनिफ्राय हमनो हादों सासे बांलादेशीखौ। पल्टन बाजार पुलिसनि मददाव काछार पुलिसा जथाय अपारेशन खालामनानै दिनै सासे बांलादेशीखौ हमनो हादों। हमजानाय बांलादेशीखौ यासिन आराफात एबा मासुद होननानै सिनायथिनो हादों। रिपर्ट बायदिब्ला यासिना गुबैयै बांलादेशनि सिलहाट जिल्लानि थागिरि, नाथाय बियो आयेन बेरेखायै आसामाव हाबसनफैनानै गोलाव समनिफ्रायनो काछार जिल्लानि गुमरायाव गोजोरै थाफैनो लाबायमोन।
मख'नो गोनांदि साननैसो सिगाङावनो गुवाहाटीनि कामाख्या रेल स्टेशनाव 3 बांलादेशिखौ हमनो हादोंमोन। नोजोर थावनादि कामाख्या रेल स्टेशनाव हमजानाय बै 3 बांलादेशिफोरानो गुबैयै बांलादेशनि सिलहाट जिल्लानि थागिरिमोन। गसाइगावनि साबकाटा समबाय समितिनि बिसायख'थिया दिनै जालांबाय। क'क्राझार जिल्लानि बेन्दोंआव थानाय गसाइगाव साबकाटा समबाय समितिनि बिसायख'थियाव गासै सा 31 बिजाथिफोरा बादायदों आरो बे बिसायख'थियाव गासै सा 3099 भटारफोरा भट होदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय साबकाटा समबाय समितिनि 2023-24 बोसोरनि दिनै बिसायख'थि बिजेपि इउपिपिएल जथाय दोलोनि गासै 15 बिजाथि आरो बिपिएफ दोलोनि गासै सा 15 बिजाथि आरो सासे उदां बिजाथिया बिसायख'थियाव बाहागो लादों। मिथिनो हानाय बायदिब्ला बिसायख'थिया सानजौफुनि 12 रिंगानिफ्राय जागायदों। नाथाय बे बिसायख'थिनि फिथाइखौ 12 एप्रिल खालिसो फोसावनाय जागोन। ओरैहाय समबाय समितिनि बिसायख'थियाव भट होनो थाखाय दिनै फुंनिफ्रायनो गोबां भट होगिरि रायजोफोरनि होंगो दोंगो जानायखौ नुनो मोन्दों। बिजेपि इउपिपिएल आरो बिपिएफ राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफ्रा गावबा गावनि हान्जानि बिजाथिखौ देरहासार जागोन होननानै दाबि खालामदों। नाथाय 3099 सा भट होगिरिफोरनि भट होनायनि सायावसो सोनारसिगोन आरो सोरनि खाफालाव मा दङ फैगौ 12 एप्रिल खालिसो नुनो मोनगोन। साननैनि हाबाफारिजों मिरुनि नखर मन्त्रि अमित शाहआ सा-सानजा रायजोनि आसाम आरो अरुणाचल प्रदेशआव दावबायफैदों। नखर मन्त्रि अमित शाहआ समबारखालि फुंनि समाव डिब्रुगड़आव फैनानै गंसे आदर्श गामिखौ बेखेवफैदों। बेनि उनाव अरुणाचल प्रदेशनि किबिटु गामिखौ आदर्श गामि हिसाबै बेखेवहैदों। मख'नो गोनांदि अरुणाचल प्रदेशनि बे किबिटु गामिया भारत आरो चाइनानि सिमनायारि ओनसोल। हादरनाङारि सिमना चाइनानिफ्राय 1 किल'मिटारल' गोजान। बेनिखायनो चाइनानि बायजोआरि मन्त्रालयनि बुंथिगिरिया नखर मन्त्रि अमित शाहनि बे किबिटु गामियाव दावबायहैनायखौ खौरां बिलनि गेजेरजों अजद दैखांदों होननानै सुलुङाव फोरमायदों। नखर मन्त्रि अमित शाहआ मंगलबारखालि नैथि सानाव डिब्रुगड़आव मोनसे पाब्लिक एबा सुबुं गौमैयावबो बाहागो लागोन होननानै मिथिहोदों। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया डिब्रुगड़आव अमित शाहखौ बरायदों। एयार इन्डियानि जेंनाफ्रा जोबनानै थाङाखै। जेब्लानिफ्राय टाटानि टालास प्राइभेट लिमिटेडआ लादों अब्लानिफ्रायनो माबा नङा माबा मोनसे जेंनाया सोमजिबाय थानायखौ नुनो मोन्दों। समबारखालि एयार इन्डियानि AI-111 नम्बरनि इन्टारनेशनेल हान्थियारि बिरखंआ दिल्लीनि इन्दिरा गान्धी इन्टारनेशनेल बिरखं गाथोननिफ्राय फुंनि 6:35 रिंगायाव लन्दनसिम थांनो लादोंमोन। अख्रां सायाव बिरखंआ जेब्ला 1.25 घन्टासो बिरो अब्ला बिरखंनि सासे हान्थियारिया सानै केबिन क्रिउखौ सोबायो आरो गाज्रि रावजों रायो। अब्ला बिरखंनि पाइलटआ बिरखंआव थानाय गासै केबिन क्रिउनि मानखौ लाखिनो बिरखंखौ दिल्लीनि इन्दिरा गान्धी इन्टारनेशनेल बिरखं गाथोनाव फुंनि 9:40 रिंगायाव लेन्डिं खालामफैफिनो। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बिरखंनि पाइलटआ दिल्लीनि एयारपर्टनि थानायाव बै बुग्रा हान्थियारिनि हेंथायै एफआइआर होदों आरो सोबाग्रा हान्थियारिखौ पुलिसनो गथायनानै होयो। बेलासिनि 3 रिंगायाव बिरखं AI-111 खौ लन्दननि थाखाय बिरहोफिननाय जादों होननानै मिथिहोदों। MP बिसायख'थिया सफैनो 1 बोसोर दंबावो। नाथाय बे समावनो राजखान्थि हान्जाफोरा गावबा गावनि दोलोखौ फैगौ MP बिसायख'थिनि थाखाय खामानि मावहोलांबाय थानायखौ नुनो मोन्दों। बे बिसायख'थिनि असिलायैनो बिटिआर ओनसोलावबो दानिफ्रायनो राजखान्थिनि बारहावाखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन बारनायखौ नुनो मोन्दों। दिनै बाक्सा जिल्लानि 23 नं दिहिरा बियाबाव गोबां इउपिपिएल दोलोनि मावथिफोरखौ जिएसपि दोलोआव जयनिं जाफैनायखौ नुनो मोनो। बाक्सा जिल्लानि 23 नं दिहिरा बियाबनि सिङाव थानाय नारायणपुर प्राइमारिनिफ्राय जिएसपि दोलोनि MCLA थामहिनबा बिटिसि सोरखारनि आबाद बिफाननि मावफुं सोद्रोमा घनश्याम दासनि जौगालु खामानि मावनायफोरखौ मोजां मोननानै इउपिपिएल दोलोनिफ्राय बिजय नार्जारी, बारग' लेङाइ आफादगिरि कमल देउरि, सोद्रोमा रतन मुसाहारि, सम्बार नार्जारी, अन्जन गयारीजों लोगोसे गोबां सुबुंफोरा जयनिं जाफैयो। जयनिं जानाय सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला आरो गोबां इउपिपिएल दोलोनि मावथिफोरा बावैनो जिएसपि दोलोआव जयनिं जाफैबावगोन बाथ्राखौ मिथिनो होयो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।